बाय गार' सिख्ला सानै गुफुर আহি পাইছে আমার টিউশনৰ পৰা আহক ৰাইজ সকলে আহক फैदो नानी फैदो खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनखौ फिन खेबसे बर'आव सय मास फवारनाय महर लानो सोनाफोर दामुगो इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन जुदि सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं बाजारनानै गालांदो जायखौ आं बारे बुंनाय जायो बाट गोदान नायगिरिफोरनि थाखाय बुंनांगौबो जायो नालाय थ' नायलांबाथ' बिदिब्ला आं दिन ब्लग सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो फुरा मोनाबिलिनि ब्लगसो जाहैबाय आरोना सोनाफोर मोनाबिलि माने 7टा बाजिनायनि एसे बारग'लायबायहाय बेनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आङो बेनि सिगांनि ब्लग्सआवहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायदोंमोन ना आयौ बिदि रायलायबा आंखौ आलदा खोनाथारोना बिथाङा गामियाव थांनायथ' लानानै फैदों आयै दासो एकदम मबाइल दांनो मोन्दों होननाय बायदि बेफोरखौ इगनर मारि बे गाबोननि आंनि खामानि जमा जानानै थालायबाय बेलासिनि आरोना सान्दुंआनो गैयामोन दिनै अयथासार थ' माइरं मिलाव हैनो थांनाय मानसिया मा होनदों बिफा थाब सौवाखै होनदों नामा हो मा होनदों मोजां खिथा मानो खिथाबाय थानांगौनो थारमाने दायो आंनो खिथाखोमासिगोन आरो ना मा जाखो नै बेहाबो दासो बेलासियावसो मोन्दों 7टा जानायजों सौफैनायजों फिसालाखौ लायनानै फैबाय बिफा फिसा ओमफ्राय नायदो नोंखौ नायनाङा आयु मालाय माइ समाय बिसिना बिफा फिसा केमेरायाव ओंखारनो बालायलायो दे नाय आया माइदि जालायदों गिदा गिदि बा आयु नोंसोरखौ नायबाय थागोन नोंसोरखौ नायाबा आं सोरखौथो नायनो गाज्रि फोरोंनानै थांदों बियो जोंखौ नायनाङा ओरैबा आंखौ देखायलाय होनो माजि नोंखौ बिदि देखायलाय होनबा देखायखाया आङो थ' बिथाङा माइरंखौ लानानै फैबाय सिदा मिलनिफ्राय लाबोदों जानानै डाइरेक्ट ओं होननो हाला आरो नोङो हो मानिफ्राय बेलासियावसो सौदों जाहैदों मालाय मिलावलाया दुब्लियाव खामानि दंमोन बेलासिमोन नालाय सिदा मिलनिफ्राय माखासे लाना फैबाय माखासेखौ न'आव हैबाय माखासेखौ न'आव हैबायथ' जावा मुवा लानानै फैनो जाबायना बियो सुनाफोर दाखालै मालाबा आं न'आव थांनायाव लामनो मोनलायलायनाया बस्थायाव सोनो मोनलायलायनाया ब्लग्सआव देखायदोंमोन बेनो आरोना माइरङा मा मोना मैया खेमसे सान्दुंआव बहनबावनानै दोन्दों बे दिनै बिथाङा मिलाव हैबाय आरो दाना बे माइरंखौनो जागोन जाहैबायहाय गोदान आरोना दैज्लाङाव गायनायसो बियो बायनाय आरो बेलेगनिमोन जानो होननानै दा बेखौनो एसे जावनो आखायाव लानोसै आङो जानो नालाय जानो माइरङा दंखायोमोन न'निफ्रायबो एसे लाबोनाय आरो बायनायाबो एसे दंबावोमोन जोबाखैमोन मानो होनबा हराव जोङो रुटिबो जादों नालाय माइरङा जामाखैमोन ओमफ्राय आं होनखादोंमोन जुदि बिसोर मा मोना जावनो सोलाबाबा लानानै फै ओरैनो आंनो जावगोन होननानैहाय ओमफ्राय गमामायैनो लाबोहरबायसै आरोना थ' जेबो नङा हरैबाबो जुदि आङो फोराननानै मिलाव हैनानै जावनानै लाबोखायो ओंखायनो दा बेयाव लाबोबाय माथो जागोन नो टेनसन जावनोसै आङो दा आंनि थेलेबले संग्रायखौ लाखाबाय दागा दंलायो आरोना बै आमलाव थावनि फिथा जानाया माबा हाइलुल ब्लग्स आंजोंहाय बेनो होलाय सना नोङो बाबाजों एसे था माइरं जावनायालाय मा बोलो दा आङो एसे जानो आन्थाल' जावगोन आरोना बाखि गाबोन जावगोन आङो नै बे सासे सुबुङा सान्ति होबासोथ' ओमफ्राय बे थालदाखौखौ नों एफा बुरजा मानो लाबोदों बिफा थालदाखौखौ मानो एफा बुरजा लाबोदों खननै जाजाबनो हाया ना 20 थाखानि माबा 7टा हरखायो मालाबा 10 थाखानि थाइब्रै हरो 10 थाखा 10 थाखा केजि ओमफ्राय बेयाव 30 थाखा गाइसमोन बे लामा फानग्रानिखौ मैया लानानै फैदोंमोन आरोना नै 30 थाखा केजि लाबायनो ओंखायनो सेरसेल' लादों ओमफ्राय माथो बेल' लाबोनाय नोंलाय मालाबा बुरजा लायबाव जायगानो थोलाथ' आरो लर मालाबा लाबो मोननैजों 10 थाखा ओमफ्राय बेयाव मोनसेयावनो 20 थाखा 20 थाखानि कफिया नै दंबावो इसेबाव आं थैसिगोनहाय क'क्राझाराव थानानै सोलिनानै जानांगौआबो आयदै उफाय गैया हायरेहाय ओमफ्राय बेखौ खनसे जाबाथाय खनसे जाफिननो हाया खनसे जागौमानि बिनि माखासे मोनलांनाय जालायलायगोन आरोना जागोन खोमा आं मिथिला ओमफ्राय बिथाङा लानानै फैदों थासिमला आरोना बेबो फारसे थारुन बायदि मोनजायाबा थैदो जा नै मैदेर बोरायनि हाथाय बायदि लानानै फैखाबाय ओमफ्राय ओरै गय लानानै फैदों गया न'नि बिफा मालाय बिफा फिसा ओंखारलांबाय आंखौ खोनालायो
नै आं बिराद गाबनो ओंखारो आरोना बाजार गिदिराव थाङोबा एसे गाहायाव मोनो नाथाय बे लामायाव मा खालामनो मालाय गावसोर बायस'नानै फानो नालाय खेवबाय थाला आङो आलुआलाय आलु सेरनाय नै 10 थाखा केजि ओमफ्राय 30 थाखा केजि नै मालाबा थांबावबा लुंगा लुंगि लानानै फैदोंहाय बेखौनो 10 केजिसो मिन्थिथारा आङो एसे गोबाव जानो आङो नायनाय फिसाजो दांख्लानानै फेसेवनानै दोनबाय नै मोनसे ओरै लेमख्लान जाजायोबा जागोन आं दा ओंख्रिखौ मिन्थिथ'आ आङो मा जायो जाया जायखिया माइरंखौ जावग्रोनोसै आं मोना गुदा बिदिखौ खस्थ' होनो मोजां मोनो माइरं जावनो मा जावनो सोरबा 7:30 बाजियाव माइरं जावो खम जारला जावनोसै आं अननानै आरोना जानो लुगैथारदों दाना माइरं गोरलैखौहाय दहायनो बुंदों माइरंखौ सुथ'नाङा दे गोरलैखौसो जागोन होननानै थ' अके बायगासे बायगानै जावनायालाय मा गिदिर खोथा ना नों नायदोंना नायाखै मोजाङै गेब्लेयाखै ने माथो गेब्लेयाखैना बरियालाय स्राव स्राव है आंना गेब्लेबाबो जाजायो आं मोजांसो मोनो आं एंखुर जावखवानो आङो माबाबाबो आरोना गेब्लेबाबो ओंखामालाय संबानो मोननायालाय एंखुरसिनथायनो जाजायो माथो लस दं बेथ' स्र' स्र'बावसो आरोना जावनोसै आं एसे बेहायनो जावनोसै खामसालियावनो जागायनोसै आङो मानसिया दांखोखो संग्राया थेफाफा संग्रायजों मानसिया समायथारा आरोना अन्थाइ बासिरा जायगाया ओमफ्राय नै आखाइ हमनानैबोथ' बासिबाय थानो हायाना एकदम थाखो थाखो नैबे लाइटआव एसे स्रांसिन नुयो नालाय गैयाबो नायबायबो आं अन्थाइया गरसेबो मोनाखै माइगाबबो गैया गरसेल' आरोना जि सुन्दर जाखादों बरिया एसे जावना लाबावनोसै आं बायगासे आदारा ओमफ्राय बान्दा कफिखौनो लाब्रासो जाहैलायनोहाय नै अबेसे दालिबो दङ ओमफ्राय नै दहायो ओमफ्राय साहा फिसालानो गाइखेर फिसाजो आंजों लोंखांबायमोन दा बाहागो लायो ना मायो नाय पात्ता आरोना बेनिफ्राय सुनाफोर सिगां ब्लग्सआवथ' आं देखायदोंमोन ना नै मोनब्रै सब्रैमोन ना आङो सनै जानानै सनैया थादों आरोना खामब्रेंब्रें सारायनो थाबाय नै दा गाव जाथोंसै ओमफ्राय रोसिया फिसालाबो जानायखाय साफा आरोना जि बुरजा रोसिमोन बिमा फिसा साफा आं सारायखौ सहायनो हालाहाय भगबान डाइरेक्ट बोस्रांनानै जानखाबायबो आङो ओमफ्राय सुनाफोर लेटेस्ट निउस आरोना बिथाङा खिन्थालाया नैबेलाय मा बुस्थु होनबाय आङो गय फाथै जालायबाय फाथै होनबाय आरो ओमफ्राय फाथै नालाय फाथै सायाव फाथै दङ ओमफ्राय नै बिनि सिङाव मा दङनो आंबो दासो नायगोन आरोना सरि बियो गोजौआव दोननानै खेवग्रा बुस्थुसो खम जारला आयै नै खाफब खुफब लानानै फैनाय मा बुस्थु आं खेवनानै नायग्रोसै नोंथांमोननोबो देखायनोसै ये देखो सुनाफोर मालाय गावहा न'आव एसे बेबु बिला बिथै लांदोंमोन जाहैदों मामोननो ओमफ्राय जानानै जोंनो एसे हरफाफिनबाय आरोना एवनायखौनो बेसेबां लामोन नोङो हो 1 थाखानि बेखौनो जाजोबनो हायासै बिसोरो माइया बारा जानो हाखाया जों थांबासो फिसौलाजों बिहामजोजों लगायनानै माइयाबो गगाव जानो हायो आरोना थेवबो अमा बेदरखौ हारसिं जानो हाखाया एथबां आरो आब' आलासिजों बैथ'बां फोजोबनो हायाखिसै आरो एजोंहा एरोना 100 थाखानिबाबो एरो एवखानायसो सुनाफोर गब जानबा जानो हायो खिन्थु बिराद गुसु गुला आरोना नै बानलु थाइसे होलायनानै सोनानै हरदों थ' दा सारायाव एसे दुंबुर आराम खालामनानै जानोसै आरोना खहाब्रेलायसिगोनहाय सुनाफोर ओमफ्राय गावहा नैबेखौ जाथोंसै ओमफ्राय कफि आलु लाब्रा एवनोसै आङो बोरिया एकदम फिसालाया मिन्थिथ'वाखै दा खोनानांगौबा गब जानो फैगोन बियो खुरैसे थोलो जाबाय आरोना नैबेखौथ' मा होननानै बुंबावनो मेजेमखौ नै बिदि दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माचलै बिखुनजो बिमाजों आब'जों आरोना रिटार्न एसे हरफिनलायनायनि थाखाय बिहामजोजों फिसौलाजों जे अमायाव जोमथार नालाय ओंखायनो हरफिनदों खोमा बेस्रा नै ओमफ्राय लेटेस्ट निउसबाव आरोना थासिमलाया मालाय राभा हिनजावफोर लांदो इखौबो आदा बिराद मोनो होननायखायसो लाबोदोंनो खम जारला मा होनो थालिदाखौसो बायदोंमोन जाहैदों गावहा सासे बोरायनाव ओमफ्राय एखे थासिमलाखौ जबरदस्ति हरबाय जाहैदों आरोना मोनो होननानै हो गार' राभा नङा गार'सो हनै लाइट प्रुफ गार'आसो मालाय हरदों मोनाबा नोङो ससेखौ दोनगोन आं फुहैला हैफिननांगोन नोङो नै बिजानाव नों थाया होननानै जागोन हो मोनथारो आदा आंना हरदोंलायनो मालाय जोंनि बांला होननायाव गार'फोर बिराद बांलायाव ना फिफा बांला होननायाव गार'फ्रा बिराद फानहैयो आरोना मोनोबो खिन्थु अबेबा दा आरो दाख्लैनि थारुन बायदि जाबाथ' आरो मुस्किलानो जागोन
मोनाबा खुहैला हैफिननांगोनबो आदा होनलायानो मा बाय गार' सिख्ला सानै गुफुर बिराद गाज्रि गाइसमोन लालिपाराव थांनानै आंखौ क'क्राझाराव गालांनानै बिदिसो फट' नायनो नुबाय मा होनो गार'फ्रा गुफुर जाखायो दे बिनि नों आंखौ बिदिनो जलायनो फैदों नों फिफा आंबो एबार ना बै ना फानग्राखौ लोगो मोन ना फानग्रा गोसोम दारि गोलावहाय लानानै फैदों होनगोन आं र' हाबा गार' गुफुरनिफ्राय थासिमलाखौ लानानै फैदों बेयाव हाजोजों हाजो देखायबाय थादों नोङो गार'निफ्राय मोनबोनानै मोनाबासो जालायगोन नोंनि आदा होनलायनानै हरजानाया थ' गाइस मा न'आव सोलिबाय थाखायो दा बेयो गार'फोरनिनो थारुन थासिमला थालिर मैखुन एकदम सब बिसोरनो फानहैजोबो आरो ना लाफा लुफा एकदम लांजोबथारो बांला होननायावहाय थ' बेखौनो लानानै फैयो आरो गोदान बायबायसो होनदों नोङो बेनो गाइसमोन दायनिगिरिया बेनोमोन आरो ना दिनैसो नुदों बदमाइस आरो दा खालामसै दे बाबा दे खबरदार आरो आख्रटफोर देख्रुबबाबो बेखौ दाला नैबे जों देख्रुब मिथिबाय खान्दाजों 150 रुपैया लादों बियो मोनथिखा बुजिबाय आं थांथां रेस्ट लाखांबाय ना थांदों फरायनो गाबोन उइकलि टेस्ट दङ साइन्सनि फराय दे आं फैगासिनो दङ भाजा एवहोला आं नोंजों थांहोलां आंहाबो रेडि जाबाय नै एवला एवनोसै बेल'खासो जेबो सङा फुदुंनांगौल' आरो ना फुदुंनांगौ बेदर फुदुंनांगौ गथ' गथाय जाखाया नालाय बोराय बुरै मा होनो फास्टफुडआवनो सेरलायनानै जानोसै आरो ना गोथाव एवनानै बानलु ज्रोमनो बानलु गाखावना हरबावगोन आङो बोरमा थाइसे उरा पाते गोथावनो वाव सुनाफोर ओंखामा सिथोब एकदम माइरं गोदाननि आरो ना फिसाजोनो खुरसां दालिजों सना दालिजों बेलाय खुरबाय आथुर जाबाय आंना फिसाया ओंखाम होगोनसै आं भाजायाबो मोनाखै बुट दालि मोजां मोनो फिसाया बुटेर दाल दहायनो फुदुंनाय ओंखाम गुदुं जाखाव बाबाजों जा दे ओइनो होनबाखौनो थै रब्रा जाग्रो एसे हाबाफारि जोब्बाय नालाय बिथांनि लाबोनाय माबाखौ गार'नो थासिमलाखौ जिरनानै दोनसै आङो बांद्राय गोमाहाय बिफा राजायाबो जाजोबखाया जाया माने जायानो होनजासै नै गुफुर बिनानावमोन फाननायखौ एसे माबानोसै आं जिना आयै नै लेमनायावलाय ख्रा होनलायथारदों आरोना जिनो आङो लेमखानानै दैयाव सोमनानै दोनगोन आरोना दैखौ फुरा बुरजा होगोन होमबा बार हाबनाय नङा ओरैनोबाबो लेमालासिनो होनबाबो नैबे जिं-जिंना गाज्रि जानानै थाखायो जिरनानै लागोनसै फरायनाया जोबो नामा सना थ' फरायनाया नङा लिरनाया न'ट्सखौ आसा लिरनाया थ' फिल्म नोट्सखौ मोजां नायहैदो मोनगोन बियो मोनगोन गाबोन ओमफ्राय कुकाराव संख्रि होनानै गाबहोबानो जाबाय आरो ना सोरबा लिरनानै दोनना खिन्थु गोदो गोदायनिफ्रायनो आं आइखौ बिदि लिरनानै दोननाय नुयो आरो ना फुरा मोनायाव लिरनानै दोनखाजोबनानै आइया सोमनानै दोनोमोन आरो ना ओमफ्राय दा आंबो बे फरमुलाखौ लायो आरोखि एबा फोरमायगोन आङो मोनो ना मोना थासिमलाया दाथ' जिनानै दोननोसै चकाचक सुनानै नै बिदिबायदि एकदम दैखौ सोमनानै दोनबाय आरो ना सोरबा फुङाव सोलाबाबा बायोबा नै बिदि सोमनानै दोन न' टेनसन आरो ना जेबो जाया ओमफ्राय फुदुंनाय खामानिया जोबजोब्बाय दालि फुदुंबाय ना फुदुंबाय नायाथ' बिदि नंलामोन ओमफ्राय बिथाङा गावनो आलुफोरखौ नाफ्रुनानै दैया राखाब होनानै गोदौ होदों आरो ना बिदि जानो लुबैदोंनो ग्रेभियाथ' बासायाखिसैना दहायो बिमा फिसा जाजोबनानै साफा थ' नै मालाय सुन्दर ग्रेभि खालामनानै लाबाय बेगाव खालामफिननायसो ओमफ्राय नै लास्ट बेल'सै आरो ना फुरा कुकार दालि कुकार साफा सक खालामजोब्बाय आङो ओमफ्राय नै सारायखौ एसे मानजिदों आं बोलो होनानैहाय ओमफ्राय दा नैखौ फुदुंसै आरो ना दा खामब्रें जाफिनसिगोनलाय बियो जोबहांबाय सनाफोर मोननानै खामानिया जास्ट थुमनायनि हाबाफारि फैबाय नैबे सासे सुबुङासो माला उन्दुबावो ना जानो होगोन ना लोंनो होगोन नायपात्ता आरो ना दे सना दे दैजों गेलेनाङा गारदो जारला स्र' मावबाबो एलाय बाबा अमा मेजेम बेदर बेबु फुदुंसै आं नोंनो खिथाथ'वाखै आं संनो
आबैमोननो लांदोंमोन बाबाया ओमफ्राय एवनानै आबैमोना जोंनोबो हरफिनबाय नायदो बेनि खुसिया कमेडिया बोले बोले हे फरायनाया थांथां आबादाव सना थां लोखि थां आं फुदुंसै नै ओइ आं मिथिया नै इदि जिराव हरनोसै आरोना बानलुआ नै looking like very wow अमा नालाय नोंहा वाव होखागोन हे नै सिथाब नागिरबाय फटाफट एसे एवनोसैल' थाव होलालै आबा गोरानैनो जानोसै जोंबो थावजों एवखानाय आबैमोना होजागौमोन थावालाय बै नाङानै दसेनि मेजेमा माबाखागोन नै थावखौ नांलायला बेलाय दुंखायो थाव नांला आबैमोना बेदर जाहैबाय दहाय सानावनो जादों माने आबैमोना बाबायालाय माला अमा जानाय आसो हो जाला माला सोंफ्लानायफोराहाय नै सासेयाबो नायनो दावराव जाबाय नै सिथों सिथा थांदोलै आफा थांदो बिराद गाज्रि सिथा ओंखामा मोनदोंना मोनाखै बिराद ओंखाम उखैथारबाय नै बे मानसिया मा बुंबावनो आरो बेखौ नुनाय लोगो ओंखाम उखैबायना आं मा बुंबावनो जिखियानो जायादोला आंनो फिसा आं मा खालामनो आरोना जेरै बिमाया बेफोरखौ नुबा उखैयो फिसायाबो बिदिनो आंनिनो फिसाबा आंनिनो थै मा होनबावनो आंलाय आयै माइरं बुद्रुग्राफ्रा खिथु बाबा दे बै साइडआव एसे नारसोनानै दोनबावदो दा सोनाफोर समावबो जाया नङा जाबाय ब्लग जबनि गेजेरजों खामानि दामानिनि गेजेरजों 9:30 बाजिलांबाय आरोना ओमफ्राय बेखिनियानोमोन फेमिलि ब्लग जबखौनो शेयार खालामबाय एसे ओमफ्राय गाज्रि मोननांला आरोना बेखौ शेयार खालामो नामा होननानै मेम'रि हिसाबैबो थाबाय गथ'आबो देनां नुसिगोन नोंथांमोनाबो सोरबा जुदि एसे मोजां मोननानै मिनिफालांबायबाथ' आंनि जैसै आरोना जालायबाय ओमफ्राय नै ओरै बिफा फिसाया दासिमबो अहायाखै बिनिखायनो खोमसिबाबो खारबोफिनो बियो इफोरनो फन हरनानै सोंहरलाबाय थायो गाबज्रिहरलाबाय थायो बाबा ट्रेनाव थांथ'नाङा बिराद बुंबाय थायो दहायबो सोंदोंना बिफा मा होननाय नों बाबाखौ मा होननाय नोङो नों ट्रेनाव थांथ'वा ना बाबा होननानै सोंबाय थाबाय खालाव खासावनो दसेनाफोर बेखिनि ब्लगखौनो जायफोरा फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच जोंबो चान्स मोनबाथाय ओंखाम जानोसै आरोना